सासे 15 बोसोर मन्थ्रि जाबोनाया बिसिनि सुखु दुखुखौ दिनै नायनांगौना नायनाङा बिथाङा जुदि दोरोदनानै थाङो गुबुन दलाव जुदि थाङो अब्ला रायजो राजाया बेखौ बोरै समर्थन खालामनांगौ खालामनाय नङा आरो बे जि दोलावहाय थांगोन बे दोलनि रायजो राजाया बा नेताफ्रा बिनि थाखाय बिराद गोदान खारन मैयासो बे दोलोजों बिथाङा जुजिना फैनाय रायबोनाय बायदिसिना बुंबोनाय बेखौ थांब्ला मालाय मा रोखोम अनार होनो मा रोखोम जायगा होनो आं सानो जे बियो जुदि बिपिएफ नागारनानै थाङो बिनि पलिटिकेल केरियारा आघात जागोन आं जोबगोन होननानै बुङा आघात जागोन बिथांनिसिम माबा मोनसे खावलायहरगोन नामा सनमान ब्रह्मनिसिम माबा मोनसे खावलायहरगोन जों जथेस्थ' खावलायबाय थाङै नेताफ्रा बयबो थांनानै बिथांखौ खावलायहैदों खिन्थु बिथाङा खोनासङाखै मा जादों रावबो मिथिजोबा बिथाङा हयथ' बिपिएफखौ गारनानै दस्रायाव थांनोनो सिन्था खालामथारबाय गतिके बेहाय बेयो जाहैबाय डेम'क्रेटिक कान्ट्रि आरो डिसिसन जानाय डेम'क्रेटिकेलि बयबो इन्डिभिजुवेला गावनि डिसिसन मथे थांनो हायो गतिके बेहाय जोङो इन्टारफेयार खालामनाय नङा जइन जादों बिपिएफखौ मोजां मोनदों दिनै बयबो बुजिनो हादों कि इउपिपिएल दारै बाहाय जेबो जाला इउपिपिएलआ धंस' खालामबाय गतिके इउपिपिएलआव थानानै खुनु खामानि जाला आरो बेलेग दलावबो थानानै खामानि जाया बिटिसिआव सान्थि लाबोगोनब्ला बिटिसिआव खौसेथि लाबोगोनबा बिटिसिआव जौगानाय लाबोगोनबा खालि बिपिएफ दल आरो हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जागोन बे खोथाखौ बयबो रायजो राजाया दिनै उपलब्धि खालामदों बुजिनो हादों बेखायनो बिपिएफ दलाव प्रत्येक दलनिफ्राय हाजार हाजार मानसिया जगदान जाबाय थादों।